जि मोजां बिसोरखौ लोगो मोनबोनानै गावनि मानसि ओनजान जायगायाव ना मा होनो सोनाफोर बिदायाबो लोगो मोनबाय बिनानावखौ आंहाबो बिनानावखौ लोगो मोनबाय मोनसे जायगानिफ्राय गुबुन मोनसे जायगायाव थांनो होननानै जोङो आरो ओंखारबावबाय आरोना सोनाफोर फुराय नायलांदो एबार आं मा देखायलांनो हायो आंबो मिथिया गोदानसो गेदा गेदि लामा फैनानै माबा रक गार्डेना लाबोबाय आरोना जोंखौ रक गार्डेन सोनाफोर नायदो नजाराया नुफेरा खोनाफेरा ओमफ्राय मालायनियावसो नुयोमोन दा आंहाबो नुबाय आरोना नायनोसै आं मोजाङै बेल्लाव बेल्लाव आयै अन्थाव थाव आरो इहायबो नायफादो सोनाफोर आंजोंनो ओमफ्राय ओरैसो बोहैलांबाय ट्रेनाव बाबाजों मानजादो माव थाया थ' थायानो गार्डेनाव मानखोलांसैलाय ओरैनो जायगायानो बिदिनो गोजा आरोना हाजो हाला मानखोलाय साहा बागान दार्जिलिंआथ' साहा बागाननि फेमासखा नङा होमबा सायपात्तिनि गाहायाव नाहरदोलाय आं दा गाहायाव थाबा गोजौआव नायखोदोलाय ओमफ्राय नैबे बिबारखौ खाबानो 500 थाखा फाइन लायबावसोनो जारला मेंनोबो थोयो नायनोबो मोजां मोनो एसे आलदायाखौ एसे खम रक गार्डेन लायनो बेनो नै जेरैबो थाङो गेद्दा गेद्दि दावखोनांगौसो जालायनोसै जोंहा डास्टबिनाबो नै मालाय लादों मानसिफ्रा मालाय फट' बयबो आयै फिसा गोनांनि बेरायहोनाय बेस्रा गैला नै माबा बबाव गाखोहैनांगौ बाबा इसान फैदो लाद्रा फाद्रा दै गनायफ्रानो नै मालायनि भिडिअ'आवसो नुयोमोन आंहाबो नुफैथारबाय आरोना सनाफोर बेबायदि दै गनायखौ मालायनि भिडिअ'आवसो नुयोमोन ना मा होनो जोंहाबो नुफैबाय आरोना जेने थेने गोजौआव एसे नायबावनोसै मा दं मा गैया बारा देखायजोबनो हायाहाय सनाफोर ओरैबायदि लामायानो नायथावथाव ओमफ्राय आङो भिडिअ खालामनो एनार्जि थाया आंनाव ओरैबायदि खर'आनो ओरैसो जाफाजोबो मा होनो बिमा बुरै सैज्य हाया आङो बोरैबाथार ओमफ्राय नै बिजों एसे मानखोलांबावसै जेबो गैलादां गोजौआव बे थाबायनाय मानखोनायानोसै दां ओइ मालाय गाहायावबो ओंखारलायो मानसिफ्रा जोंबो फारि फारि एसे मानखोबाय आरोना फिस होनानै हाबनाय आरो माथो गोजौआव थानानै नाहरनायनोसै गाहायाव माबायदि मोजां नुहुरो नुनायाथ' नुखाला जोब्बाय गोजौ गाहाय नुहुरलाबाय थायो ओमफ्राय आं एकदम हाथारालै गारिनिफ्राय बालनि स्कुटि सालायग्रा मानसि नालाय कार गैजा रोङि नालायथ' काराव एखुनु एक्सपिरियेन्स गैया नालाय हाथारा खस्थ' मोनथारो हां थोनोबाबो एसे भिडिअ बानायनोसै आरो बारे बहा फैबाय थानो खनसे फैनायावनो एसे केपचार खालामनानै लांखानोसै शेयारबो खालामसै आरो गाखोनो हाला आरोना जोङो माने नायनांगौआथ' बिराद दं लामाया मेला दं नै जेरै गोजौसिम जोंलाय बहा थांनो हाबावनो इफोरखौलाय हाला नांला जा बेयावनो खावबावबायसो आरोना एसे खावबावबायसो जों बेयावनो एसे हाला नालायथो मा बिबारनो जि आराम जाबथुथुनो जेरैबो नायबा बहाया ओंखारनोसै गाखोलांनो हाला आरो जोङो दे जोंहाबो बिमादैजों आंजों मोजां फट' साफायनायानो गैया थांथ'नोसै बे जायगानिफ्राय बेलेगाव थांसैलाय एबार नायलांबाय थादोल' मा जागोन मैदेराव गाखोनो गथ'फोर जारलासो नायबाबो अहायालै जाम्बि जाम्थि जोंहा गल' गला जालाबायबाय बेफोरखौनो ओरैबो नै
थाबायखौनो हायालै सानसेल' फैनायावहाय मालाय हटेलाव सानसेनो प्रग्राम लानानै फैबासो जायो ओमफ्राय बे पार्कनि सेरावनो उखैबाय नालाय एसे माने उदैखौ फुजिना लानोसै आरो सनाफोर फिसा दखानावनो हाबबाय जोङो बारा जानोबो हाखाया दा जाबाथाय आंहा गारियाव गिनांगौसो दङ आरोना बिमा फिसा जोंहा फैनायावबो खम जाबोदों आरो दहायबो फिसाजोआ खननै आंहा जेने तेने हमथाबाय उदै खालि नालाय स' एसे सोनोसै अब्लाबो बे जों बेरायनायनि खाथियावनो आरोना नै बानायगासिनो दङ रायजोफ्रा मम' जायोनो आंहा उखैबाय नालाय आं फ्राइड राइसखौनो जानोसै ओमफ्राय सनाफोर टयलेटाव हाबना लाइनखौ नायदो मिनिनानै थैनोसै जों आधा घन्टाजोंसो मोन्दों आरो ओमफ्राय बिनिफ्राय फैनानै सनाफोर जोङो मेन सिटिनि एकदम गेजेरजों जोंखौ लासै लासै लांबाय आरोना ड्राइभाराहाय माने बिराद भिर आरोना ओंखारनानैथ' थाबायखौनो हाया भिरानो ओमफ्राय ज' लासै थांबाय आरो जोङो बेजोंनो कारजोंनो जोंखौ सिदा सोनानै ड्राइभारानो लांबाय आरो बहा लांनांगौ एबार नायदो सनाफोर जों बहा थांगासिनो दङ आंबो मिथियाना फार्स्ट टाइम स' थाङै थांनानै मोनहैदों आरोना जोङो मेन सिटिनि गेजेर थांनानै ओमफ्राय मेन सिटिखौ ओंखारनानै आं भिडिअ खालामनो सानदोंमोन बिदियाव बोरै ओंखारनो नालाय साइडै थाबायनो थाखाय इसिबां जायगायानो गैया आरो गथ' लानानै बेसिबां गोजौ थाबायनो बेबो दावखोस्रोलायनायसो आरोना ओंखायनो जोङो माने गारि सानो थांबाय आरो लाइननो ओमफ्राय गारियाबो लाखिनो हाया उन आगोल एकदम गारि नायनो फैग्राफोरसो ना जायगानि मानसिफोरसो हमनोनो हाया आरोना आङो बेफोर बुस्थुखौ स' जेने तेने सहैबाय आरोना जोंबो मोनसे खनायाव पार्क खालामबाय एबार नैबे फैलायबाय आरोना सनाफोरनो चौरास्ता दार्जिलिंनो आरोना बेयावबो मानसिफोर बोरो दा नेनानै थालांलायसिगोनसो आंहा मानसियानो मानसि जेरावबो नै गरायबो दंबावलायोसो दसे नायनानै थांसैलाय बेहायबो नै मालाय मानसिफ्रा गराय गाखोलागासिनो दङ चौरास्ता दार्जिलिंनोहाय सनाफोर आंबो खोनाफेराखैमोन नायबाय आरोखि हटेलनि नामानो हनै लायन गेट ओइ हाजोखौ ओमफ्राय रियेलावथ' खाथि बायदि नुहुरो खिन्थु मबाइलाव आंना बारा बोनो हाया नालाय सनाफोर माथो होनबावनो फ्रा न' गोजा आरोना धुला गोलैबाय बाबारे बाबा जेबो दा बुं सिरि थाखा मानो सिगियो एनार्जि गैलालाय बिमा फिसा खावबोसो होखाबाय नै सोर मा खालामखानो जों हले एकदम एसे बहायसो सान्दुंआबो जा मोजां दुंखादों जि जिरायसो सोनाफोर मेंबाय बिफाजोंबो थाथेरा बिमाजोंबो थाथेरा माथो होनबावनो खावब' जिरायनायखाय जिरायफाबाय आंबो नै जिरायग्राया नै नायजायालै उन्दै मानसि लानानै नायजाया बिराद दिगदार जायो हारसिं देहाखौनो मा हजम हाया मोनो लामानि जुनैनो आरो उन्दै लानानै जाया सनाफोर उन्दैफोर दंबा दाफैथ' हजम हायाबा जेरैबो लामाफ्रानो समान नङा एखमबा हाजो गोजौ एखमबा हाजो गाहाय गोजौनिफ्राय नाहरबा आयौ नै गथ'आ गोजौनिफ्राय नाहरबा एखमबा गाहायनिफ्राय नायखोबा गोजौ माने बिखौनो नायनो फैयो आरोना मानसिफ्रा ओमफ्राय जोंफ्रासो एकदम हजम हाया मोनगासिनो दं आरोना खर'फ्रा बारा थिग नङा आंना बिदि उन्दै लानानैहाय जेरै थानो गोसो ओरै थानो मोना ना गारिफ्रावबो उन्दैखौ बामबाय थानांगौ जायो थ' महा दिगदार आरोना सनाफोर मार्केटाव हाबबाय नालाय मार्केटनि नाजाराखौ एसे लालांसै आरो सनाफोर नै मोजांहाय नै देगारा हनै आलायलांलाबायनोबा बेनिफ्राय ओंखारलायबाय सनाफोर एकदम मेन सिटियावनो दंफैयो आरोना जोङो मेन सिटिनि गेजेरजों दहाय फैनायावथ' फैदोंमोन गारिजों खिन्थु दा थांनायावबो बेजों थांफिना थाङोबा आं मेन सिटिखौ एसे लालांसै आरोना खमनिथ' मोनो होन्दों ओमफ्राय जोंहा लानानै बेगफ्रानो जायगा गैखाला ओइ र'ना फिफा र'लाय माथो जाखो बे कुर्ताफोरजों लाजायोना नोंना बेगा जायगा दङ मोनसे लादो माथो जाखो आंना बेगा जायगा गैया जेबो सोनो हानाय नङा आङो
देला मोजांमोन मोजाङालाय माथो खालामबावनो नै इफोरो नै नै इफोरो 200-200निल' नै सुटारफ्रा ओइ नै सुटारफ्रा 200नि फुथुमबा फुथुमना लांद' मानो गोबा नङागोनहाय नोङो बेफोर 200निलाय बेसेबांथो रोजा मोनबावनो फाग्लि न'आव खानबावनायाव गानसाबजाग्रा आरो हा लागौथ' सानदोंमोन खिन्थु मा खालामदों आंना बेगानो जायगा गैया आरोना आं लाबा लानानै लांनो हाया आरो बिफायाथ' होनबावबाय हिटारखौबो लांफाबावनांगौ होनबावबाय थैखासिगोन आरोना आङो दैलि मार्केटाव मोनग्राफोर बुस्थुआनो खिन्थु बाहाय एसे खम होनो जाहैदों ओमफ्राय सोंनायावबो खमानो होनदों आं लाला जेबो दंखायो नांगौ बुस्थुआलाय आरो लांनानै होमबाबो मोनसे निसानि लांजागौमोन बाट मा खालामनो लांबा लांनानै जायगा गैयाबा मायाव सोनानै लांनो जारलासो आंजोंबो स' लांथ'ला आङो स' बैफोरथिं लाथावथाव मोनबा लाबायबायबा लासिगोन आरोना फैदो हाफ सुइटारफ्रा हाफ जेकेटफ्रा 500 550 450 फुथुमनो हागौमोन एसे बेगफ्रा जायगा गैया गथ'जों गथायजोंनो आंना बेगानो बजायखा माबा फसायदोंबाबो लानो हाला टफि फिसाबो हाबदेरनो आंनाव जायगा गैया आरोना सोनाफोर स' लाखिसै गिदिंनो फैदों नालाय नायनो फैदों नालाय नायनानै थांनोसै आरो मोजां मेन सिटिजोंनो एकदम मेन सिटि केएफसि नायदो सुनाफोर एसे नुखांनायफ्राथ' नुखांबायसै नुखाङैफ्रा नायसाबदो आरोना आंनि भिडिअ'आवनो आंहाबो फार्स्ट नालायथो ओमफ्राय थिग थाक थांनो लागा ओंखारनायावनो एकदम बिमादैमोनखौ लोगो मोनबाय आरोना बिबोनांमोनखौ बिस्रा मालाय दिनै बेयावनो थासिगोन आरोना बिसोरबो दाख्लैनो फैनाय बिफानि बिनानाव ओमफ्राय नै बियो बिनि हासबेन्ड जोलैफ्रा लेखारफैनाय दङ बिसिनाबो नै बिसोरबो टिमाव फैदों आरोना ज'नो ओमफ्राय जों थांनो ओंखायनो थिग थाक लोगो मोनबाय मालाय बे हटेलाव थासिगोन बिस्रा ओमफ्राय जोंहा थांसैलाय केम खाथियावहाय ओमफ्राय बिसोर सानलायना सानथाम साननै ना साननैल'सो थांसै सोनाफोर ओमफ्राय जों थांनोसै आरो मबाइला बेटारि गैला थैसिगोन जि मोजां बिसोरखौ लोगो मोनबोनानै गावनि मानसि ओनजान जायगायाव ना मा होनो सोनाफोर बिदायाबो लोगो मोनबाय बिनानावखौ आंहाबो बिबोनांखौ लोगो मोनबाय थांसै गारिया जोंनानै हाला आरो बेरायनो थांनोसै मेंगुजोब्बाय